लाइथांनाय 12 तारिख मार्चनि सालमारिनि सालो ग्रेटर टिप्रालेन्ड सानमुंखौ थांथानि लांमा सलांनाय ताकुक मुजेश देबरमानि दिनै कन्डोलेन्स ओंखा आरो थाङै मानजुगैखा एमडीसी रविन्द्र देबरमा एमएलए बिशिकेतु देबरमा ते वाइटीएफ नि प्रेसिडेन्ट रुनाल देबरमा आकसं लाइथांनाय सालो बुबाग्रा कग्रबानि अककनो नारना बागै जे अनुखुं थैजानाय नुखुंगो नांमानि मानरुग्रा हनै जे कग्रमान आबो बेबनो रुबायखा दिनै हानो हायते वैसा चेकयाफोर रेखा थैजानाय ताकुक मुजेश देबरमानि हिकनो आबोना कारिबो लाइथमा सालो एडीसी हापनि बिसनि साखलाजा तंमानि ताकुक मुजेश देबरमानि बुसा खरकनिनो खुंपुइ एकाडेमी स्कुल पढ़नानि नै कग्रमानि आबोनाबो सिमना डिविजनल वाइटीएफ नि बिसिंतै मियावो एडमिशन क्लाइरि जाखा अ खरकनि जिराय रकनो थानाय 12 तारिख सिनी जे आस्तगोलो मास गैदरिंग गेरथिफोरनि मास गैदरिंग टू सिनी ताकुक मुजेश देबरमा हेजामारा आमसाइनि रेलफां गामिनि बो एक्सिडेंट नङै बो माने लांमा चौखागुन ओमफ्राय बिनि फेमिलि न सिनी तिप्रानि चेयरमैन एबा सिनी बुबाग्रा बो हाइनाय फैका सिनी DTAD सिनी हॉनरेबल CM सिनी सार पुनो चंद्र जमातिया ताई डेपुटी CM सिनी सार अनुमेश देबरमा ताई हाइके न सिनी बंग EM MDC ताई ताबु अजरावो बंनि लगी बिनि बिहिक दङ बिनि लगी फाइमान जाथाय सिनी सिमना तमागरिन MDC सिनी MLA सिमनानि ताई गोबांमा YTF नि लीडर्स टिप्रामतनि लीडर्स TWF नि लीडर्स दङ फाइ बिनि जों ताइसा बिनि कन्डोलेन्स सार्भिस बिनि बनसजों हेन्ड टू हेन्ड बिनि फेमिलिनि बागै चेक कैसा 1 लाख नि चेक याफोर फैका बे सादे सादे बिन चराइनाबो जों मियानि सालनो खुंपुइ एकाडेमीआव एडमिशन खाइरिका ताई ताबुक बुसकांनि सालबो बिनि फेमिलियाव जेन आंमानि चुबाचु सिनि बुबाग्रानि लीडरशिपनि बिसिंतै सिनि एडीसी गभर्नमेन्टनि यांतै जों खाइथानाय बुसकांनि सालो ताई बिनि बागै जे बिनि बिहिंनि बागैबो सिनि डेपुटी CM बो कवरि क्लांजाक बिनि बान्था कैसा जब बर जाकनाय बुसकां सालो हमबाय Kamu kasih kopi. Balik ke itu. Tanda mariku, orang mana gitu. Kita konfilan. Nah, kayak ada jamar ini kontor orang. Apa itu? Ya jamar kayaknya kayak mana? Jamar